फिन आरोबाव मोनसे गिदिर खौरां थांनाय समाव जम्मु काश्मीरनि राजौरी जिल्लानि गुन्डा खाबास गामियाव भारतारि रौनिया हानजानि बादायाव उदखारिफोरा गाग्लोबनायाव सासे रौनियाया जोखोम जादोंमोन जायनि थाखाय राजौरीयाव भारतारि रौनिया हानजाया गोख्रों अपारेशनखौ खालामबाय थानाय समावनो फिन आरोबाव राजौरीनि फान्साव उदखारिनि गाग्लोबनाय राजौरीयाव 22 घन्टानि गेजेरावनो नैथि उदखारिनि गाग्लोबनाय मोनथिनो मोननाय बायदिब्ला उदखारिफ्रा राजौरीनि फान्स ओनसोलाव हाबफैनो नाजादोंमोन जायखौ भारतारि रौनिया हानजाया सुलुं मोननानै उदखारिफोरखौ फान्स ओनसोलाव हाबफैनायखौ होबथानायावनो सासे रौनियाया जोखोम जादोंमोन नाथाय खौरां मोननाय बायदिब्ला जोखोम जानाय भारतारि रौनियाया बे समाव जिउ गोमाबाय नंगौ जम्मु काश्मीरनि बेटल सेक्टर उदखारिफोरा हाबफैनो नाजानायखौ भारतारि रौनिया हानजाया फेलें खालामदोंमोन बे उदखारिफोरखौ हाबफैनायखौ होबथानायाव गावलायनायावनो सासे रौनियानि जिउ खहा थारैनो जम्मु काश्मीराव उदखारिया थाद'नाय गैयालासे मोनसेनि उनाव मोनसे गाग्लोबगासिनो दं थांनाय सानाव फुंनि 3 रिंगासोआव उदखारिफोरा राजौरीनि गुन्डा खाबासाव सौर्य चक्र मानबाथा मोनगिरि पारशुराम कुमारनि न'आव गाग्लोबनायजों लोगोसे भारतारि रौनियानि बादायावबो उदखारिफोरा गाग्लोबदोंमोन बे समावनो राजौरीयाव 22 घन्टानि गेजेरावनो नैथि उदखारिनि गाग्लोबनाय गोजोनथाव खौरां बाजाज बेग लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 22 जुलाइनिफ्राय 26 जुलाइसिम मनसुन ल'न एन्ड एक्सचेन्ज अफारनि खाबुफोर होगासिनो दं दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 4,999 राङावनो ल'एस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बेग लानो हागोन नोंथांमोना क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय मनसुन ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाज बेगखौ लांफैनो हागोन बाजाजनि बेग सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमाव बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों बेफोर अफारफोरानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि 95% ल'न फ्रि एजुअर गिफ्ट आरो गासिबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबल जागोन आरोबाव मोनसे गुबुन मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन लोगोसे आबुङै मिथिबावनो थाखाय 6000388187 8822018193 जामबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन